हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोरनि आंना सबाय बिमा बिफाङा आरोना नै थायनै ओंखारहांबाय मेसेंनि सबाय बिमा लोगोफोर ग्लब ग्लब जादों आरोना ओइ नै सिङावबो दङ ओमफ्राय नै बिबारबो लादों लोगोफोर एकदम थाइबाथाय जाख'लायनो हानाय नङा फुरा नै ओरै बेबायदि जाजोब्बाय आरोना बेनो जायगा नांगौमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा बैथिंनो माने सायाव सारखौ हरफिनलाबायनानै दोननांसिगोन आरोना बेनो आंनि सबाय बिमा बैसां बा मैगं आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि ब्लगाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो भिडिअ सोरबाफोर गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर आं आंनि स्कर्पिअखौ एकदम सेम्पुजों थुखैनोसै आरोना लोगोफोर एकदम साफा सुफा खालामनानै लानोसै आङो बेखौ दा नै आङो बाल्थिंनि दै लाखाबाय आरोना रेडि पाइपआलाय दंमोन दंनाया आं पाइपजों सुला खाथि गानै दिंखला बेनिफ्राय आङो रोगानानै सुनोसै आरोना साफा खालामसै लोगोफोर दा नै आं फिसिना लाग्रोबाय आरोना स्टेन्ड गैयाबाथाय जारलालै लोगोफोर आखाइजों हमनानै आखाइ फारसे हमग्रा आखाइ फारसे सुग्रा सारग्रा बोरै जानो दे नै दा आङो नै सेम्पु लाखाबाय आरोना ओमफ्राय फुनोसै लोगोफोर दा आङो फुबाय आरोना फुनानै लाबाय ओमफ्राय दा सुनोसै आरो आङो ना एकदम सुनाय समावनो लोगोफोर माने गाइखेर आजावनांगौ जालायबाय ना गाइखेरा दिनै थाब फैदों गाइखेर लायग्रोनोसै लोगोफोर खामानिया आद्रा जाथ'लायबाय लोगोफोर नै आं दैलि माने आधा लिटार लाखियो आरोना गाइखेरखौ आयु हायथादों गस्लाया सान्दुं गोसायाव हायथा हायथा नायबायलाय लोगोफोर गाइखेरा लोगोफोर गाइखेर आजावखांबाय नै आरो आं सुफिनलायबाय दहायनो माने आं बेखौ एसे मोजाङै सुखादों लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोननो आरोबाव फिन खेबसेबाव सुनायखौसो दिन्थिनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर दाथ' आं गारिखौ एकदम स्र' साफा सुजोब्बाय आरोना सुस्रांजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर दा नै आङो बिराद सान्दुं नालाय नैबे दहायनि सबाय बिमा बैसां खाथियाव बेयो जोंनि गारि दोनग्रा लोगोफोर बेयावनो आङो दसे थाथ'फैबाय आरो भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थादो नै ओरै फारसे माने दहाय फुङावनो रुनानै दोननाय साम'मोन आरोना लोगोफोर आं बेखौ माने मैथाजों जागोन आरोना एरख'नानै ओमफ्राय दा आङो बेखौ एरख'नोसै लोगोफोर दा थाइजौ बिफां सायाव साम' सायनो लाबाय आरोना नोङो साम' माखासे सायखांबाय 50 थाखा किल' क'क्राझाराव ओरैबायदि दाम ओमफ्राय दा आङो एरख'गासिनो आरो नै मैथाजों जानो थाखाय आरोना लोगोफोर मैथाजों जानोसै नै दा आङो एरख'खांबाय आरोना नै बेसेबां मोनबाय एरख'नानै ओमफ्राय नै माने आं 2 केजि लाबोखादोंमोन ओमफ्राय दा नैबेयाव 1 केजिनि जख' दङ आरोना आं बेखौ सबायजों जागोन ओमफ्राय नैबे 1 केजिनि जख'खौ आं एरख'बाय दा बेखौनो आं मैथाजों जानोसै लोगोफोर आंना फिसाजोनि स्कुल गनाय टाइम जाबाय लायनो ओंखारनोसै आं दिनैनि ससे भिडिअखौ जायफोर जोबजासिम नायलांबाय बिसोरनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आं बेबायदिनो डेलि ब्लग लाबोबाय थाखायो अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बोथोराबो जोबोद गरम लोगोफोर नेक्स्ट
भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय।